बोथोर सफैनाय लोगो लोगो जेरावबो रंजानायनि बार नांदों बयनिबो देहायाव। गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो महिलापारा देरहासार क्लाबनि दैदेननायाव 14थि रंजालि बैसागुखौ महिलापारा ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव खुंफुंनो थाम-थिम खालामदों। बे समाव महिलापारा देरहासार क्लाबनि आफादगिरि बिरखां बसुमतारीनि मोनसे फोरमायथि। महिलापारा देरहासार क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव 14थि रंजालि बैसागु फालिथाय। 14थि रंजालि बैसागु फालिथायनि दिनै जोंनि महिलापारा गामिनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा बिथांमोना लैहोर फैनानै खामानि मावफैदों। जोंहा बे 14थि रंजालि बैसागु फालिथाया सानसेनि हाबाफारिजों जाफुंदों। बेयो फैगौ 16 एप्रिल 2025 खालार बैसागनि 1432 बे खालाराव जोंहा सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो थांगासिनो दङ। बे सानसेनि हाबाफारियाव जोङो फुंनि समाव गेलेमु बादायनाय हाबाफारि लादों। बिनि उनाव जोङो थुनलाइयारि बादायनाय आरो सानजौफुनि 1 रिंगा जानाय लोगो लोगो जोंहा गेवलां मेल हाबाफारि लादों। बे गेवलां मेल हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि रां दोनथुमगिरि बिथाङा बाहागो लागोन आरो लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लागोन जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां डक्टर नीलज सरगयारि सार बिथाङा बाहागो लागोन आरो जर'खा आलासि महरै बाहागो लाबावगोन जोंहा 47 नं माजिबाद समितिनि मानगोनां एमएलए सरम बर' सार बिथाङा बाहागो लागोन आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि सेक्रेटारि बिथाङाबो बाहागो लागोन आरो लोगोसे बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो बाहागो लागोन आरो माननीय आलासि हिसाबै जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो मानगोनां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लागोन आरो लोगोसे जोंहा मोनाबिलिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगो हारिमु बिलिफां हाबाफारि दङ। जोंहा बे हारिमु बिलिफां हाबाफारिखौ बेखेवना होगोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि रां दोनथुमगिरि मानगोनां सकेराम दैमारि बिथाङा बे हाबाफारिखौ बेखेवना होगोन। बेनिखायनो मानगोनां साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ गुरै खावलायहरदों जाहाथे राव धोरोम हारि बासियालासे जोंनि बे 14थि रंजालि बैसागु फालिथाय हाबाफारियाव लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन।